बिटिआरनि सिङाव थानाय गासै भेन्सार फरायसालि आरो फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ अरायथा खालामनांगौनि दाबिजों फोरोंगिरिफोरनि धरना हाबाफारि। बिटिसिनि गाहाय थावनि क'क्राझारनि बड'फा नोगोराव थानाय बिटिसि सेक्रेटारियेट मावखुलिनि लांगोनायाव बिटिसिनि दरब्रै जिल्ला फारियै क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो उदालगुरिनि एलपि, इउपि आरो गोजौ भेन्सार फरायसालिनि गोबां फोरोंगिरिफोरा थुबुर जाफैनानै बिटिआर गोरोबथानि 6.3 दफा बायदियै गासै भेन्सार फरायसालि आरो फोरोंगिरिफोरनि साख्रिखौ सरखारि खालामनांगौनि थाखाय सरकारनिसिम दाबि खालामदों। बेराफारसे फोरोंगिरिफोरनि धरना होनायनि खौरांखौ मोननानै सानजा क'क्राझार बिधानसभा बियाबनि एमएलए लरेन्स इस्लारिया फैनानै खौरां लाफैना भेन्सार फरायसालि आरो फोरोंगिरिफोरनि जेंनाखौ बोस्रांनो थाखाय डिसेम्बर दाननि गिबि सप्तायाव सावरायगोन होननानै खोथा होयो। गोबाव बोसोर सिगांनिफ्राय दान बान्था गैयालासे भेन्सार फरायसालिफोराव फोरोंगिरि महरै सिबिथाय होबोनाय फोरोंगिरिफोरा गावसिनि जेंनाखौ बोस्रांनांगौनि थाखाय खुथारै खावलायनायजों लोगोसे बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'निसिम एमएलए लरेन्स इस्लारिनि आखायाव गोसोखां बिलाइ गथायो अल बिटिआर एलपि इउपि टिचार्स एस'सिएशना। थारमाने जोंथ' बयबो मिथिगौ जोङो फ्राय 20-30 बोसोर जोङो माने भेन्सार स्कुल हिसाबै सोलिबोगासिनो दङ। नाथाय जों नुबाय माने गोबां 30 बोसोर 25 बोसोर बा 20 बोसोर खामानि मावनानैबो दिनैसिम जोङो जोंनि स्कुला माने सरकार जायाखै। बेनिखायनो जोङो बे दिनै कार्जकर्म लानाय जादों। आरो जोङो हाइ स्कुल हिसाबै सिगाङाव माने बे प्रग्राम लानाय जायाखैमोन। नाथाय जोङो दा एलपि एमइ जों लोगोसे जों हाइ स्कुलावबो दिनै बेहाय बे प्रग्राम लानाय जादों। दा जोङो जोंनि बिटिसि सुक्ति मथे 6.3 क्लसाव जानाखि बिटिआर सुक्ति मथे जानाखि जोंनाव 6.3आव जानाखि क्लस दङ जे बिटिसि ओनसोलनि बेसेबां माने भेन्सार स्कुल दं बेखौ माने प्रमिस खालामनांगौनि जानाखि दफा दङ। बे हिसाबै जोङो लुबैदों जे जोंनि जानाखि दफा बे दफाखौ थाबैनो नैबे जानाखि निउ इडुकेसन पलिसि फैनायनि सिगां जेरैखि जाया सरकारि खालामना होयो। जों बेखौ जोंनि बिटिआर सरकार थामहिनबा प्रमद बर' सारखौ जोङो माने गोसो गोरबोजों खावलायो जाहाथे जोंनि बे माने भेन्सार फरायसालिफोरनि फोरोंगिरिफोरनि दुखुखौ सिन्था खालामनानै जाहाथे थाबैनो प्रमिस खालामना होयो। जों बेखौ लुगैयो। मानो होनोबा सारा सासे संगठन बा एबसु संगठनखौ गोबां बोसोर माने बिथाङा दैदेनबोदोंमोन। जाय दैदेनबोनायाव गोबां बिथाङा फरायसालिनि सोमोन्दै बुंबोदोंमोन, भेन्सार स्कुलफोरनि सोमोन्दै बुंबोदोंमोन। आरो बिथाङा बुंदोंमोन जे सरकाराव फैनाय लोगो लोगो आंनि फार्स्ट खामानियानो माने भेन्सार स्कुलनि खामानि जागोन होनना बिथाङा बुंदोंमोन। नाथाय दिनैसिम जोंनि फरायसालिफोरखौ बिथाङा जों एसेबां आन्दालन लादोंब्लाबो नाथाय नुदों नाथाय बिथाङा एसेबो मोनसे रिएक्सन होनायखौ जों नुनो मोनाखै। जाहाथे सारा माबा मोनसे रिप्लाइ निउसनि मिडियानि गेजेरजों जाहाथे माबा मोनसे रिप्लाइ होयो जों बेखौ लुबैदों। नाथाय सारनिफ्राय दासिमबो एसेबां धरना लादों बेवहाय माबा मोनसे रिएक्सन होनायखौ जों नुनो मोननाय जायाखै। बेखायनो जाने निउसनि गेजेरजों सारा माबा मोनसे रिप्लाइ होयो। दिनै जोंहा लरेन्स इस्लारि सारमोनहा दा फैनानै बुंफैदों जे थारमाने प्रमद बर' सारा थिनहरदों होननानै। आरो बिथांमोना बुंदों जे माने डिसेम्बरनि फार्स्ट सप्तायावनो माने जोंनि इनस्टिटिउसनफोरजों जिरायनानै माने भेन्सार स्कुलनि माने जेंनाखौ फोजोबस्रांगोन होननानै जाहाथे खोथाल' बुंनानै जाहाथे खोथाखौ लाखियो जों बेखौ लुबैदों। दा जा बुंदों डिसेम्बरनि फार्स्ट सप्तायाव जाहाथे बिथांमोना जा खोथा होदों बे खोथाखौ जाहाथे लाखिनानै जोंनि भेन्सार स्कुलनि जानाखि प्रब्लेम बे प्रब्लेमखौ माने सल्भ खालामना होयो। जों बेखौ आर्नेस्टलि खावलायो। आरो जोङो लुबैयो जाहाथे सारमोनहा निस्सय जोंनि जानाखि जेंना बेखौ सुस्रांना होगोन। आरो 6.3 जानाखि क्लस बेखौ थाबैनो मावफुंना होगोन होननानै जोङो दिनैनि बे धरनानि गेजेरजों सारमोननिसिम बा बिटिआर सरकारनिसिम खावलायो। 6.3 दफा बे दफाखौ बिटिआरनि मोनसे गेदेर एकर्ड हिसाबै मानगोनां प्रमद बर' सारा लाबोदों। आरो जों साफ्रोमबो बर' हारि आरो गुबुन जाथि बा हारसा जाथिखौ जों लानानै जोङो गोग्गानाय दङ। जोंनि 6.3 दफाखौ मानो मावफुङाखै? इलेक्सननि सिगां बिथां सारा उइदिन सरकार ग्रहन जानायनि उनावनो मोनसे फरायसालिनि जेंनाखौ बोस्रांनानै होजोबगोन होननानै बिथाङा बुंदोंमोन। आरो थांनाय 2 फेब्रुवारिनि 4 थारिखआव बिथाङा क'क्राझारावनो माखासे फोरोंगिरिफोरनो एपइन्टमेन्ट रानना होदोंमोन। अब्ला बिथाङा बे समाव बिबुंथि लादोंमोन। अब्ला बे बिबुंथियाव बिथां सारा बुंदोंमोन जे 6 मासनि गेजेरावनो बिथाङा
प्रमिसलेस खालामजोबगोन आरो सरकारि खालामनानै जोंनोबो फोरोंगिरिफोरनोबो साफ्रोमनोबो एपइन्टमेन्ट होगोन होननानै बुंदोंमोन। दा जोङो बुंनो गोनां जाबाय सारनि सायाव जोंहा फोथायनाय खम जादों जे मानो जोंनि जे प्रभिन्सियेलाइज खालामनाय सिगां बिथाङा मानो जोंनो नटिफिकेसनखौ मानो होनो हायाखै जों बेखौसो एसे जों सिन्था खालामनो गोनां जादों। खारन नटिफिकेसन होआबा मारै प्रभिन्सियेलाइज खालामनो, गतिके जोंनो उइदिन नैबे नभेम्बर मासावनो जोंनो नटिफिकेसनखौ होनांगोन आरो जोंजों जे दिनैहाय लरेन्स सारा फैनानै जोंनिफ्राय मोनसे मेम'रेन्डाम लांदों प्रमद बर' सारजों रायलायनानै आरो नैबे 1 डिसेम्बरनि फार्स्ट उइकआवनो जोंनि फोरोंगिरि हन्थाजों रायलायनानै मोनसे बाजेटआव थिगोननि जोंहा आसा खालामबाय। दा बेनो दिनै जिथु फार्स्ट सप्तायाव जिथु जोंनि जे फोरोंगिरि जेंना बेखौ जिथु मोनसे स्ट्रं भाबै मोनसे एजेन्डा हिसाबै जिथु डिसिसन लायाब्ला जोङो बिनिफ्राय बांसिन जों गिदिरनिफ्राय गिदिरसिन जों धरनाखौ बा धरना हाबाफारिखौ जोङो लाबाय थानाय जागोन। आच्चा बेखौ जों बरायनानै लायो 1 लाख जिथु साख्रि होगोन होमब्ला जोंहा मोनसे गिदिरथार मोनसे एकर्ड, बे एकर्ड 6.3 दफाखौ नैबे 1 लाख जिथु आसाम सरकारा जिथु भेकेन्सि पस्ट होनानै बा जोंखौ सोसननानै लानो जोङो खावलायो। बेनिखायनो जों बिटिआर सरकारखौ जोङो थाबैनो नैबे जिथु 1 लाख भेकेन्सि पस्ट ओंखारगोन जोंनि बे फोरोंगिरिनि जिथु जेंना बेखौ बाव सोसननानै लाफानांगौ होनना जों दाबि खालामो। थारैनो नंगौ, माने आबसु सिगनेटरि बिथांमोन आरो साहित्य सभा संगठन साफ्रोमबो बे बिथांमोनाबो जोंखौ थारैनो मदद खालामदोंमोन, फोरोंगिरिनि जेंनाखौ सुस्रांनांगौ होननानै बुंदोंमोन। नाथाय बिथांमोना दिनैसिमाव दानि सरकारनि एबा सरकारजों दिनैसिम रायलायनाय जायाखै आरो दिनैसिमाव जोंनि थाखाय मावनो सानाखै आरो फावसायनानैसो थादों। बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ जोङो गुरै खावलायनो नागिरदों दानि जे जोंनि नैबे नभेम्बर मासाव नटिफिकेसन होनानै आरो जे नैबे डिसेम्बर मासाव जोंनि फरायसालिनि जेंना बा फोरोंगिरिनि जेंना बे बिटिआरनि एकर्ड थ्रुयै जोङो जोंनि जे मोननांगौ मोन्थाय बेखौ जाफुंहोगोन आरो खालामनानै होगोनखौ जों दाबि खालामो। आच्चा थांनाय नैबे मासनि 17 थारिख आरो 18 थारिखआव मोनसे गोजां बोथोरनि मोनसे एसेमब्लि पास जानानै थांबाय। बेहाय जों खावलायदोंमोन आरो बिनि सिगां जोङो गोबांबार मेम'रेन्डाम होदोंमोन आरो लोगो हमदोंमोन। बे साराव प्रमद बर' सारखौ जोङो लुबैदोंमोन जे बे बाजेटआव जोंनि जे बेसरकारि फरायसालिमाफोरखौ उथ्थापन खालामनांगौ होननानै, नाथाय बिथांनिफ्राय जेबो खुगानिफ्राय ओंखाराखै आरो बेसरकारि जेन जोंनि फरायसालि बेखौ सासे देरहासार सार बे एमसिएलए सारा उथ्थापन खालामदोंमोन। नाथाय बेखौ उथ्थापन खालामनाय रावबो नैबे दानि सरकार सोलिबाय थानाय एमसिएलए होन एएम आरो प्रमद बर' सारमोना बेखौ एक्सेप्ट खालामाखै जोङो मोनथिनो मोन्दों। दा जोङो ओंखायनो लुबैदों जे नैबे सरकारिजों लोगोसे ज' जाफानानै दानि एएम आरो एमसिएलए मोना रावखौबो फाराग गैयालासे पार्टिखौ नेवसियालासे जयैनो जोंनि जे बेसरकारि सरकार बेखौ थाबैनो खालामना होनांगौ आरो जेसेबांखि फरायसालिफोर थालांदोंमोन बै समाव माखासेफोरना थालांबाय, माखासे फोरोंगिरिफोरना माने जानानै थांबाय आरो बे सोरबा एपइन्टमेन्ट मोनाखै बिसोरखौबो लाफानांगौ होननानै आङो अनुरद खालामो। आरो जायहा दायस्कट दङ सोरहा दायस्कट गैया होनब्लाबो जाखिनि बिअ/डिअआव जेसेबांखि लिस्टेड जानानै फैदोंमोन दिनैहाय बे फरायसालि आरो फोरोंगिरिफोरखौ लाफानांगौ होननानै नैबे दानि फैगोन डिसेम्बरनि फार्स्ट उइकआव जिथु रायलायनो गोनां बे रायलायनायाव जिथु आरो बेखौ रायलायबावाबा जोङो बयनिख्रुइ देरसिन धरनाखौ लागोन, जेराव जों रेलवे हाइवेखौ जथायगोन आरो जोङो नेसनेल हाइवेखौबो जोङो जथायगोन। जोङो कन्टिनिउ धरनाखौ जों लाबाय थानानै जागोन होननानै आङो बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ खावलायहरनाय जाबाय।